खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं रमेन बर'। 29 आगस्ट खालारखालि तामुलपुराव एक्स एनडिएफ बिनि खौरांगिरि मेल खुंनाय जादों। बे खौरां मेलाव बाहागो लादों बि जोंमा। बिथांमोना बे खौरां मेलनि गेजेरजों डक्टर अनजालि दैमारि बिथाङा बड' वमेन जास्टिस फराम आफादनिफ्राय ओंखारना बिपिएफ राजखान्थि हान्जायाव हाबनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। दानिया फै तामुलपुरनिफ्राय रादाबगिरि सुक्रान्त बर'आ दैथायहरनाय माखासे नुथाय नायदिनि। आं तामुलपुरनि एक्स एनडिबि हिसाबै फंनैसो आर'नाइ रादाब बिथांनिसिम गोजोननाय आरो साबायखर बावनायजों लोगोसे बिथांनिसिम रोजा रोजा जासिनाय थाबाय। लोगोसे आफादाव आंनि मुङा बि जोंमामोन। आंनि अरिजिन नामा जाहैबाय जयन्त बर'। आं तामुलपुरनि। दानि दिनाव जा परिस्थिति बा परिबेक सोलिबोबाय थादों, जों गावजों गावनि दाङाबाजिनि खेथ्रआव, मुलाम्फानि खेथ्रआव बेखौ बे सोंखारिनाय, बेखौ बे सोंखारिनाय, बेखौ लानानै बिनि गेजेरजों आं फंनैसो बुंलांनो सानदों जे दिनै एनडिबि आफादनि मोनब्रै फेक्सन, बे फेक्सना सोरनि जाहोनाव जादों, बे फेक्सनखौ गावबा गाव लिडारा बुजिलायनाया मोजां। आरो लोगोसे दिनै बिटिआरखौ सोंखारिबाय थादों, बिटिआराव जेबो गैया होननानै बुंबाय थादों, प्रमद बर'खौ दग होबाय थादों, फारसेथिं इउपिपिएलखौ दग होबाय थादों। लोगोसे बेखौनो बुंनो सानो आङो जे जों एक्स एनडिबि हिसाबै बा एनडिबि सिजफायार हिसाबै अदालगुरियाव मोनसे सारेन्डार एसोसिएसन अफिसाव जों जेथिया अदालगुरियाव सावरायनो थाङो, बेहाय जिरायनायाव तामुलपुरनि एक्स एनडिबि जानानै जों थांदोंमोन। बेहाय थांनायाव धीरेन ग्रुपनि बिथांमोना बुंदो जे जोङो दा बावैनो हाग्रामा सरकारखौ लानानै एकर्ड खालामनोसै। बिटिसि मोनब्रै डिस्ट्रिक्टआव बेखौनो सेंखावनानै मोननै डिस्ट्रिक्ट बारायबावना 6टा डिस्ट्रिक्ट बानायनानै पेकेजखौ इसे बारायनानै साधारन एसे बारायनानै सेपारेट स्टेटआव नांथाबा लाबासिनो दा बावैनो जोङो एग्रिमेन्ट खालामनोसै होननानै बिथां धीरेन ग्रुपनि दैदेनगिरि बिथांमोना बुंदोंमोन। लोगोसे बेहायनो आरो फंनैसो बुंबावदो जे रन्जन दैमारि सारखौ सक्तिनि थाखाय जोङो बेलाव बरनना लाना फैगोन। हाग्रामा सरकारखौ जों सावरायनायनि गेजेरजों आरो लोगोसे हाग्रामा सरकारखौ लानानै हाग्रायाव थानाय संबिजित ग्रुप बिथांमोनखौबो हाग्रामानि थ्रुयैदि लाना फैगोन जों होननानै बिथां धीरेन ग्रुपनि बिथां दैदेनगिरिफोरा बुंदोंमोन। आरो लोगोसे बे हाग्रानि ग्रुप आरो दैमारि ग्रुप बिथांनि ग्रुप मोननैखौ मोनोब्ला बिथां गबिन्द बसुमतारी बेहाय जोंनो सहि होआब्ला बेखौ सिजफायार एक्सटेनसनखौ जों बेन खालामना होगोन। लोगोसे बे एरेस्ट खालामजायो ना बे जेलाव थांगोन, बेखौ जों उनाव दायथ' लाला होननानै बिथांमोना बुंदोंमोन। दा थाङै नुबोबाय दानि राजनिति बेलानि गेजेराव एकर्डआव दाङाबाजि जानानै आंजोंसो जागोन, बेजों जाया, उमुकजोंसो जागोन, बेजों जाया, बिदिनो बुंबोनानै लास्ट एकर्डनि सानथाम सिगाङाव बरमायाव मोनसे मिटिं जाबाय। गासैबो सारेन्डार एसोसिएसनखौ धीरेन ग्रुपखौ लानानै बरमायाव मोनसे मिटिं जाबाय। बे मिटिङाव बुंबाय हाग्रामा बिथाङा एबारनि सक्तियाव बिराद मोजां साफा सक्ति जागोन। मोनफ्रोमबो एग्रिमेन्टनि दफाखौ जुदि फल' खालामजोबनानै मोनफा दफा फल' खालामजोबलाङोब्ला बेनो सेपारेट स्टेटनि महर लाहैगोन होननानै हाग्रामा बिथाङा बुंदोंमोन। आरो बेहाय गासैबो एनडिबिनि कर्मिया बेहाय माने गावनि थामोनथाय
न'खर फसंथाइ बेफोरनि अनसुंथाइखौ गासैबो एनडिएफबि नि सोद्रोमाया मोनजोबगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। बेनि उनावहाय सानथाम थानानै जेथिया 2020 जानुवारि मायथाइ 27 खालाराव बिटिआर एकर्डआ जाबाय। बिटिआर एकर्डआ मोजां जादों होननानै बयबो गाजा गोमजा बरायदोंबो। बरायखांनायनि उनाव मा जाहैखो साननैसोनि उनाव इलेक्सननि बारहावा हाबबाय। इलेक्सननि बारहावा हाबखांनायनि उनाव मा जाहैखो लिडारफोरा गावजों गाव गावस्रालायजोब्बाय। गावस्रालायजोबनानै बुंबाय हाग्रामाया बेहाय बिटिआरआव जेबोआनो गैया। बिटिआरआव जाखिनि दङ बे माने बिटिसिनि सिङावसो। ओंखायनो जोङो बिटिसिखौ सिफायनो हाया। बिटिआरखौ लायोब्ला जोंनि बिटिसिनि सन्माना थानाय नङा। बर' जातिया धंस जानायनिसो लामायाव होननानै बिथाङा बुंबाय। ओमफ्राय बुंलायबाय सानैसो सावरायग्रा बिथाङाबो बुंबाय बिटिआरआव जेबो गैया। बिटिआरआव जेबो गैया। बिदिनो थायै थाबोबाय। दाखालि साननैसोआव बुंलायबाय जे अनजालि बायद'आ हाबिनाय लोगो लोगोनो बुंलायबाय बि सावरायग्राया बिथाङा बुंलायबाय जे माने नैबे जोंनि बिपिएफ सरकारा एबार राजनिति दोलाव दाफुंनो हायो। बिपिएफ सरकार दाफुंनो हायो होमब्लानिया जों बिटिआरनि एकर्डखौ दफा दफा जोङो सुफुंलांजोबनो हागोन होननानै बिथाङा दानि बुंलायबाय। होमबा बिटिआरआव गैयाब्ला दफा दफा माखौ सुफुंनो ओंखारखो बिथाङा बेखौनो आंनि सोंनाय। आरो लोगोसे दिनै हाग्रामाया साननैसो बावैनि सिगाङावनो बुंलायबाय जे माने बिटिआरनि दफाया जाफुंजोबनांगौब्ला बर' अबर'नि गेजेराव थैलायजोबनाय जागोन। आरो बिटिआर दफाया जुदि जाजोबोब्ला बेहाय बर' जातिनि थाखायल'सो लिरनाय दोङो। होमब्ला दिनै हाग्रामाया बुङो एसामिस भाषाजों जे माने बिटिआरआव अकल बर' जातिर कारिनि हे होननानै बुङो। बेनिफ्राय बर'आव बुङो बिटिआरआव अकल माने बर' जाति आरो असमिया जाति इब्ला कुनु मिनिं नाखिबो बिदि होननानै बुङो। होमब्ला दानि बाथ्राया बेसेबां गाहाय गोजौ जानानै दोङो बिथां हाग्रामाया सैथोखौ बुंनो लुगैदो ना गाज्रिखौ बुंनो लुगैदो। ओंखायनो आं बेखौनो खावलायनो सानोदि थांनाय माखासे समफोराव बिथाङा जेरैबायदि सरकार सालायलांबाय 2003निफ्राय बिथाङा दिनै एनडिएफबि न'खराव थैनायनि नामाव माबा मोनसे आसुनि होदोंमोन ना एनडिएफबि गथ'फोरा माबा मोनसे असुबिदायाव जिरायना थानाय गथ'फोरनो माबा मोनसे आसुनि नाम खारिनानै बिथाङा नाम मुख'दोंमोन। दिनैनि दिनाव इलेक्सनाव जेननायखौ गिनानै मानो दिनै एनडिएफबिखौ बारा थाखा फैसाजों फिदिंनो नागिरबाय थादो? मानो एनडिएफबिनि गथ'फोरखौ थाखा फैसाजों खर' गोदौ होबाय थादो? दिनै बिटिआरखौ रायनायाबो नोंनिनो दाय। बिटिआरआव सहि होनानै एकर्ड खालामनायाबो नोंनिनो दाय। गासैथिंबो साननानै थाङोब्ला जेरै बाथ्राखौ मालायनि सायाव फान्दायनानै बुंनो नागिरदो बेखिनि बाथ्राया नोंथांनि सायावनो गोलैफिनबाय थादो होननानै जों बेखौ बुंनो लुगैयो। एक्स एनडिएफबिनि जानानै फंनैसो आं बुंनो होननानै सानदों। दिनै जोंनि बिटिआरआव जेसेबांनाखि एनडिएफबिफोर दङ एनडिएफबिफोरा दिनै बिपिएफजों सानैसो बा मोनथाम मोनब्रै जाबाय। दिनै ग्रुप मोनसे मोननै मोनथाम बिदि जानानै दिनै गावबा गाव सुबिदाखौ नागिरनानै खारदों। जों सानो आरो दा जोंनि एक्स एनडिएफबि जेसेबांनाखि बिटिआरआव थानाय एनडिएफबिफ्रा दिनै बिपिएफजोंबो सानैसो दङ आथिं इउपिपिएलजोंबो खावसे दङ। दिनै बिपिएफजों जोंनि एनडिएफबि केडार्सफोर जेसेबांनाखि केडार जा लिडार जा बिथांमोना बिपिएफजों सापर्ट खालामनो गोनां खोथायानो गैया। दिनै मोनसे समाव दिनै बिपिएफआ जोंनि एनडिएफबिनि जेसेबांनाखि केडार्सफोर दङ लिडारफोर दङ बेसेबां अनागार एसे मा होनो बेसेबांनाखि अनागार गाज्रि खामानि बिथांमोननि सायाव मावनायफोरखौ लानानै जोङो बिथांमोननि बिपिएफनि जिखिनि सालायबोबाय थानाय दिनै 15 बोसोर बा 17 बोसोर बिथांमोननि सालायनायनि जिथुनिखि माबानाय सालायबोबाय थानाय बेखौ नुनानै जोङो दिनै बिपिएफनि माबाफोरखौ जों सापर्ट खालामनो हाया। आरो मैया सासे सानै एनडिएफबियाव गोदान गथ'फोरबो हाबनायफोर दङ। बिथांमोना हाबनानै बिपिएफआव सापर्ट खालामनांगौ होनना बुंबानो गासिबो एनडिएफबि केडार्सफ्रा बा लिडारफ्रा सापर्ट खालामनांगौ बे नङा। दिनै बिपिएफआव थानानै दिनै मा सुबिदा होगोन बेखौ जों नाहरनांगोन। 1 नाम्बार
दिनै बिथांमोना दिनै एक्सबिलिटिनि मानसिफोरखौनो हाग्रामाया दिनै मोनसेबो सुबिदा होनो हायाखै सोरबा दाउ दानग्रा जाना दङ अमा दानग्रा जाना दङ सोरबा जौ फाग्ला जाना दङ दिनै गंसेबो न' मोजाङानो गैया बिथांमोननि एक्सबिलिटिफोरनि न'खरा दिनै बिथांमोननि बे सालायबोनाय बेखौ नुनानै जोङो बोरै बिपिएफजों थानो गोसो जानो बा बिपिएफजों आरो बोरै थायो दिनै बिटिआरआव दिनै मा होनो हाग्रामाया जेबोआनो गैया होनना बुङो दिनै बिटिआरखौ दिनै बिटिआरखौ जेबो गैया होनना बुंनायाव दिनै सावरायग्रा बिथां धीरेन बर' बिथांमोना दिनै मानो थानांगौ बिथांमोना दिनै जेबोआनो गैया होनना बुंगासिनो दङ बिथांमोना दिनै लासिं सिंनो सासे सिगनेटरि हिसाबै बिथांखौ मा हिसाबै नांनानै दङ दिनै गन्थङा बहा लाखो बियो सावरायग्रा बिथाङा आरो धीरेन बर' बिथाङा आरो अनजालि दैमारिया दिनै बिदाखौ दिनै बख'नायनि सार्थआव माबा मोनसे बुजाबुजि जादोंबो जानो हागौ बिथांमोनजों बिपिएफजों जों बेखौ बुंनो थाङा दिनै मा हाग्रामाया दिनै बोरै बरननो हागोन रन्जन दैमारिखौ दिनै बरननो हानायनि परजायावनो गैखाया दिनै 100% जोंना प्रमद सारा बरनगोन सानसेबाबो दिनै बिटिआरआव दिनै माबाखौ बरायगोन जोङो दिनै जेलनिफ्राय गयोबा जोंनि इउपिपिएलआ बिटिआरनि सिगनेटरि हिसाबै मोजाङै बरायगोन जों जेलनिफ्राय दिनै गनायनि लामायावनो दङ दिनै सरकार फैयोब्ला बेखौथ' बिपिएफआथ' दिनै बिथांमोना जों सरकार फैयोब्ला गगोन होननानै बुंखागोन बिसोर मा बुंनो बिसोर पलिटिक्सनि दिनै लाबालाबखौसो नायगासिनो दङ रायजो राजानि सिगाङाव बिथांमोना रन्जन दैमारिया जेलाव थांनाय समाव बिथांमोना बिपिएफ सरकार थासेयावबो 3 गाहाम केबिनेट मिनिस्टार थासेयाव आरो एमपि आरो चिफ बिथां हाग्रामा महिलारि बिथांमोनाथ' फंसेबो बाथ्राखौनो बुङाखै बा गनांगौ बा हगारनांगौ आयेननिफ्राय बिथांखौ बा आयेनजों बिजिरनानै दिनै जेल जानाय लोगो लोगो बिथांमोना सिरिसो थाबाय दिनै जेबोखौनो फंसेबो बुंदिया दिनै बिटिआर सुक्ति जानायाव बिथांमोना दिनै मोजांसो बरायनांगौमोन बिथांमोना जेबोखौनो फंसेबो दा बिटिआरनि सायावसो एगेन्स्टआवसो बुंबाय थादों बिथांमोना बेखिनि बाथ्राखौथ' जोङो दिनै एनडिबि हिसाबै बिराद दुखु मोननाय फैदों आरो मा होनो बिपिएफआ दिनै जेसेबांनिखि केडार्सफोरनि सायाव बा जेसेबांनिखि एनडिबि लिडारफोर दङ बिथांमोनखौ थाइसे थाइनै बा फैसा थाखाजों बुरखायनानै दिनै सेरखाय बेरखाय खालामनायसो बिथांमोना थान्दायाव दङ बेखौ जों स्पस्ट' बुंनो सानो आरो जेसेबां आं मोनसे लास्ट खावलायो जोंनि बिटिआरआव जेसेबांनिखि सेंग्राफोर एनडिबिफोर दङ दिनै इउपिपिएलखौनो सापर्ट खालामनांगौ होननानै आं खावलायो आरो इउपिपिएलआ दिनै सरकार फैयोब्ला एनडिबिनि रिहेबिलिटेसननि थाखाय बेखौ जोंहा प्रमद सारा बुंगासिनोबो दङ रिहेबिलिटेसननि थाखाय जों हाजासे जोङो नायगोन एनडिबिनि केडार्सफोरखौ फार्स्टआवनो 1 नाम्बारावनो बेखौनो नायग्रोगोन आरो जिखिनि थैनाय थांनाय सोरबाबा मा होनो जिनाहारि खामजानाय बेफोर खेथ्रआवबो जोङो प्रमद सारा गुरुत्व होनानै बुंगासिनो दङ बा रायज्लायगासिनो दङ बेफोरखौ गासिखौबो रिहेबिलिटेसन सलुसन खालामजोबगोन होननानै बिथांमोना बुंदों आं बेखिनियावनो बुंनानै फोजोबबाय प्रेस मिट होनो सानदों थांनाय 22 आगस्टआव बिथां अनजालि दैमारि आब'आ बिपिएफ दोलोआव जगदान खालामहैबाय बे बिपिएफ दोलोआव जगदान खालामहैनायाव बिथां अनजालि दैमारि आब'खौ फंनैसो खोथा आङो सोंथि सोंनो सानदों दिनै रन्जन दैमारि सारनि बेलायाव आङो बिथांखौ फंनैसो सोंथि सोंनो सानदों बेनो जाहैबाय फास्ट ट्रेक कर्ट फज'नानै दिनै रन्जन दैमारि सारखौ जिउनां जेल जाहोनाया सोरमोन सोर सरकार दङमोन सोरनि सरकार दंमोन बे समावथ' बिपिएफ सरकारासो दङमोन दिनै दा जोंनो इउपिपिएल हान्जाया जेल जाहोदों माबादों होननानै जों इउपिपिएल हान्जाखौ दाय हमगासिनो दङ खिन्थु बे समाव जेब्ला फास्ट ट्रेक कर्ट फज'दोंमोन बे समाव फास्ट ट्रेक कर्ट फज'नानै रन्जन दैमारि सारखौ जेब्ला जेल जाहोदोंमोन बे समावथ' बिपिएफ सरकारासो दंमोन बिथांमोनासो दायनिगिरि बिनि सायाव आं अनजालि दैमारिखौ बुंनो सानदों जे बिथाङासो दायनिगिरि बिपिएफआसो आरो बिएनसिखौ दानानै एनडिबिखौ गोबां सम गोलावथार समनि थाखाय फज'नानै दोनबाय एनडिबिखौ माने अखल गावसोरनि राजनितिक लाबालाबनि थाखायल' एनडिबिखौ फज'ना दोनबाय गोबां बेयाव एनडिबिफ्रा हालाय हुफाय जानांगौ जाबाय मोनसेबो माने सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट लेभेलनिफ्राय रायलायनानै मोनसेबो मोजां रिजाल्ट मोनाखिसै मोनसेबो फिथाइ बा मोजां फिथाइ साक्सेसफुल जानाय नुवाखिसै आरो जोङो सरासनस्रायै नुनो मोनदों बिथांमोना ओरैनो प्रेस मिटआव बुंलाबायबाय थायो सोरखौबा रायलायबाय थायो खिन्थु बिथांमोननि बिपिएफ हान्जानि एमएलएफ्रा दिनैसिम मानो अफिसियेल मोनसेबो स्टेप लायाखै
जाय स्टेपखौ लानानै जोङो बे जिथु रन्जन दैमारि सारा बारग'बोयो जेलनिफ्राय बिथांमोननि BPF सरकारनि MLA मिनिस्टारफोरा बिथांमोना मानो वुमेन जास्टिसनिफ्राय बिथां अनजालि दैमारिया रिजाइन होआलासिनो बोरै माबाजों राजनितिक दलजों जगदान खालामहैखो बोरै बेयो माने जगदान खालामहैखो बिनि फिननायखौ बिथाङा होननांगौ जायनि जाहोनाव जोंनि गाहाय नेहाथारि वुमेन जास्टिसनि गाहाय नेहाथारियाबो दिनै रिजाइन होना थांबाय दिनै वुमेन जास्टिसनि संगठनखौ लासिं सिं खालामना थांबाय वुमेन जास्टिस संगठना दिनै माने आलाय सिलाय जानांगौ जानानै फैबाय बिथाङा जे गावनि सेल्फ माने प्रफेसनेलि गावनि लाइफनि खोथाखौल' साननानै बियो वुमेन जास्टिसखौ दिनै माने सिलिंखार खालामनानै थांनाय बायदि जाहैदों बे माने एकदमबारे गनायजाथाव माने खामानि मावाखै बिथाङा दिनै रायजोफोरा चेन्ज माने सोलायनायखौ लुबैदों दिनै रायजोफोरा परिबर्तन लुबैदों बे परिबर्तननि दोहोआव बयबो रायजो राजाफोरानो दिनै हाग्रामा सोरखारनि करापसन बिथांमोना जे दिनै BTCनि रायजो राजाफोरखौ थगायनानै जाबोबाय बिथांमोनखौ एगेन्स्टआव दिनै रायजो राजाफोरा गसंथादों बिथांमोननि एगेन्स्टआव दिनै UPPL दोलोआव गोबां सरासनस्रायै रायजो राजाफोरा जगदान खालामफैदों बे खालामफैनायनि बेलायावनो बिथाङा दिनै मा खारनाव आरो बिदिनो BPFजों जगदान खालामहैखो मा खारनाव बिथाङा जायजों आलाय सिलाय खालामजोबदोंमोन बेजोंनो लोगो लोब्बा लाफाहैखौ बिथांनि फिननायखौ नोंथाङा होनो नांगौ बिथांमोना BPF सरकारा खुनु माने अफिसियेल स्टेप लायाखैमोन NDBनि जेंना सुस्रांनो थाखाय खुनु मोजां राहा लायाखैमोन NDBखौ जाहाथे जेंनाया फोजोबनायनि थाखाय खिन्थु जोंनि प्रमद बर' सारा बिथांमोना दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टजों रायज्लायनानै मोजां लामायाव फैबाय जों दिनै गावनि NDB आदा बा फंबायमोना बिथांमोना फैनानै रुजु रुमुयै बिथांमोननि न'खराव थांनानै थानायनि मोनसे राहा लामाखौ मोननो हादों दिनै आरो अनजालि दैमारि आबक सारखौ बुंनो सानो जे हाग्रामा सारा बुंनाय खोथाखौ बिथाङा बावगारबाय नामा जे NDBआ हाग्रामानि जीबननि लाइफनि मोनसे एगेन्स्ट पार्टी মানে NDB মই হুৰুৰিৰ পৰা চেলেঞ্জ কৰা মানুহ নাই फंसे खोथा जे हाग्रामा सारा बुंदोंमोन बे खोथाखौ अनजालि दैमारि आब'आ बावगारबाय नामा बिथाङा अनजालि दैमारि आब'आ वुमेन जास्टिसनि सासे गाहाय दैदेनगिरिमोन बिथाङा दिनै बे दैदेनगिरिखौ गारनानै मा खारनाव BPFजों जगदान होखो मा खारनाव बिथाङा राजनितिक दलाव हाबखो बिथांनि फिननायखौ आब' अनजालि दैमारिया जोंनो होनांगौ रायजो राजाफोरनो होनांगौ दिनै बिथाङा गावनि अकल टिकेटनि थाखायल' माबा खालामनानै टिकेटखौल' लुबैनानै जाहाथे जोंनि DCआव बिसायख'थियाव गेलेनो थाखाय टिकेट लुबैनानैसो BPFजों जगदान खालामखो ना माखौ बिनि फिननायखौ बिथाङा होनांगौ जोङो दिनै नुबोदों आब' अनजालि दैमारिया गोबां दुखुथिया गोरिबफोरनि थाखाय राव होनाय नुबोदोंमोन दुखुथिया गामिनि गोरिब गुन्द्रानि थाखाय बिथाङा हाग्रामा सरकारनि एगेन्स्टै गोबां खोथा बुंदोंमोन नाथाय बिथाङा दिनै जायखौ एगेन्स्ट होननानै पार्टी होननानै सानदोंमोन बे एगेन्स्ट पार्टीजोंनो बिथाङा जगदान खालामहैबाय बिनि थार जुक्तिखौ बा खोथाखौ नोंथाङा फोरमायनांगौ जों आरो फंनैसो खोथा बुंनो सानबावदों जे जाय मानसिया करापसन दङमोन जाय मानसिया जोंनि गोरिब गुन्द्राखौ दिनैसिम सुस्रांनो हायाखै जाय मानसियानोखि जोंनो संस्थापन जोंनि युथ लाइमोनफोरनो जेबो संस्थापन होनो हायाखै बिथांजोंनो बिथाङा जगदान खालामहैबाय जाय हाग्रामाया दिनै अकल क'क्राझारनि खोथाखौल' सानो दिनै साख्रि बाख्रिनि खेथ्रआवबो करापसन मोनसे लामा दामानि खेथ्रआवबो करापसन बे करापसनजों बिथाङा जगदान हैदों बिनि फिननायखौ आं अनजालि दैमारि आब'निसिम सोंनो माने होजानो लुबैदों आरो दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों हाग्रामा बिथांखौबो फंनैसो खोथा सोंथि सोंनो सानदों बा फंनैसो खोथा बुंनो सानदों बिथां हाग्रामा महिलारिया मा खारनाव जे माने हाबि जाबि खोथाफोरखौ बुंलाबायदों जे BTR सुक्तियाव मालाबा बुङो BTRनि जिखिनि दफाफोर दङ बेफोरो गासिबो इमप्लिमेन्ट जाजोबा बड'लेण्डआ अट'मेटिकलि जागोन
आरो दिनै आरो गामिया समफोर बुंलायगोन जे दिनै बिटिआर सुक्तियाव जेबो गैया बिटिसि सुक्तियाव जिखिनि दङमोन बेखिनि बुस्थुआनो बिटिआरआव दंजोबो हा आरो बिथाङा फंनैसो खोथाबो बुंबावदों जे बिटिआर सुक्तिया बर' रायजो राजाफोरखौ माने धंस' खालामजोबगोन बेफोरो मा खोथा बुंनाय जाखो बिथाङा नोंथाङा जेब्ला बिटिआर सुक्ति जादोंमोन थांनाय 27 जानुवारियाव बे सुक्ति जानायावथ' सिगनेसार होनायाव नोंथाङाबो दङमोन गासैबो लिडारफोर गासैबो ज' जिरायजाबनानै बे लिडारफोर होनायाव नोंथाङा साइन होनायाव नोंथाङा बेखौ दफाफोरखौ फरायनानै नायाखैमोन नामा दिनै जे नोंथाङा दफाफोराव जेबो गैया बे जाथिनि धंस' लाबोगोन होनना बुंदों जुदि बिदिमोनबा नोंथाङा मा खारनाव बेयाव सहि खालामखो बे बिटिआर एकर्ड जानाय टाइमाव नोंथाङा मानो बिदि सासे मोजां दैदेनगिरि जानानै बिपिएफनि सासे लिडार जानानै नोंथाङा बे माने आबां जाबां खोथाफोरखौ बुंलायबायखो माने नोंथाङा माने सरासनस्रा रायजो राजाफोरखौ गुबुंले खालामनानै जोंनि रायजो राजानि गेजेराव माबा नांलाय खमलायसो लाबोनो सानदों नामा नोंथांखौ आङो हाग्रामा महिलारि सार नोंथाङा जाहाथे जोंनि समाजा बर' माहारिया जाहाथे गावनि गेजेरावनो गुलाय गुजाय जाया बेफोरखौ खोथाफोरखौ सानै हयै बुङो बेखौनो आं नोंथांखौ खावलायनो लुबैयो बिथां वमेन जास्टिसनि आफादगिरिया मैया दाखालि बुंदोंमोन इउपिपिएलनो भट हो इउपिपिएलनो भट हो दिनै माने बिपिएफजों जगदान खालामहैबाय दिनै बुंलायगोन जोंनो बिपिएफनो भट हो हा बिसोर सासे गाहाय दैदेनगिरि जानानै बिथांमोना बे माबोरै जोंनि सुबुं माहारिखौ सालायगोन माबोरै बे गोरिब गुन्द्राखौ माबोरै सालायगोन सासे वमेन जास्टिसनि जाय माने दैदेनगिरि गाहायारि जुदि खुनु गावनि निजा खुनु माबा गैया बेहा थि बिथांमोन बायदि जुदि लिडारा दिनै बिपिएफआव थांनानै जइन जाहैदों बे थारमाने एक नम्बरे लज्जाजनक खोथा थारमाने बिराद लाजिनांथाव खोथा होननानै आं बेखिनियाव माने रायजो राजानो फोरमायनो सानो हाग्रामाया दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव थांनो थाखाय रायजो राजानि सिगाङाव भट बिनो थांनो थाखाय जेबो पइन्टआनो गैया माने आबां जाबां खोथाफोरखौ बुंलाबायगासिनो बाहायलाबायगासिनो दिनै माबा बिटिआरआव जेबो गैया होनो मालाबा दङ होननानै बुङो हा आरो अनजालि दैमारिखौ बिथाङा एनडिएफबिनि सनमानखौ जानाय बायदि जाहैदों बिपिएफजों जगदान खालामनायनि उनाव दिनै गावनि बिदा डिआर नाब्लाखौ माने लासिसि खालामनाय बायदि जाहैदों गावनि बिदा रन्जन दैमारिखौ लासिसि खालामनाय बायदि जाहैदों दिनै बिपिएफआ एनडिएफबिखौ ओरैबायदि आलाय सिलाय खालामनायनि सर्ट माने आलाय सिलाय खालामजानायनि उनावबो बिथाङा जे बिपिएफजों जगदान खालामहैदों बे थारमाने एकदम एक नम्बर माने रन्जन दैमारि सारखौ माने लासिंसिं खालामनाय जाहैदों बियो रन्जन दैमारि